हेबदो आथिंखौ ओमफ्राय नियाव ओरै बेदरखौ ओरै प्लेटाव लादो ओमफ्राय इयाव गिलासखौ ओरै लादो ओमफ्राय ग'ल लोंदो ओमफ्राय दसे आन्दा ओरै जादो आरोना बिराद बरिया आरोना नै टार्म्स एन्ड कन्डिशना लोगोफोर मटर साइकेल डाबल नो एन्ट्रि अनलि सिंगल एन्ट्रि आरोना मटर साइकेल लाङोबा माने डाबल गाखोनानै थांनाङा आरोना बुस्थुआ हेलो एन्ड वेलकम बैक टू माय चैनल तो गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव फरायहरनाय लोगोफोर तो दिनैहाय बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ लाबोयो सर्ट मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर मा होनो जोंनि बर' बाजारनि गाथोन बेयावहाय पिकनिक स्पटआवहाय जों बेरायनो थांदों आरोना लोगोफोर माने थांगासिनो दं आरोना तो मा होनो पिकनिकआथ' माने अपेनिं जाबाय नालाय तो बेखायनो दा माबायदि जाना दं जायगाफोरा ओमफ्राय बेफोरखौ नायहैनो नागिरदों आरोना नोंसोरबो नुलांबाय थागोन आरोना भिडिअजों नायलांबाय थादो ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान बिथांमोनहा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइकफोर खालामहर आरोना ओमफ्राय जों दा नै मोनफैफ्रामबायानो जायगाखौ ससेल'सै थांगासिनो आरोना नैथिं जोंना सासे माबा दङ राइडार दङ आं लादों आरोना ओमफ्राय आं पिलियनाव दङ लोगोफोर तो नायलांबाय थादो मोनसिगोन आरोना स' फाइनालि जोङो मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो बै नुहुरनायानो गाथोन लोगोफोर तो मा होनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरोना बे लोगोफोर रौतानिफ्राय ससे फैबानो जोंनि बर' बाजारावहाय गोलैयो लोगोफोर तो बेवहाय मा होनो गोजान गोजानाव पिकनिक जाहैयाबासिनो नै बेवहाय फैनानै जाफैनो हागोन आरोना लोगोफोर उदालगुरिनि एकदम खाथि खाला जोंनि रौतानि खाथि खाला थानायफ्राबो बेयाव फैनानै रंजाफैनो हागोन बेवहाय मोनसे समायना रमायना जोंहा औवानि दलं दङ लोगोफोर नै नायदो बे दलंखौ अपेनिं खालामनायाथ' गोबावानो जाबाय लोगोफोर दायो नायदो आरोना सिनारिफोरखौ औ माय गड नै बिथिं नै दखानफोराव नारें दङ पक'रि सक'रि मोनजागोन ना मा होनो नै बिथिं नै माखासे सेंग्राफोर दङ आजोलाफोर हैलां मैलां जाग्रा दङ देलाय जाना देखायलाय बेवहाय फैनानै मोसाफैनोबो हायो रंजाफैनोबो हायो ओमफ्राय जोंना नैबे दलङाव माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन दं आरोना लोगोफोर आं टार्म्स एन्ड कन्डिशनखौ खिथाना होनि मा मा गान्दा बेनि टार्म्स एन्ड कन्डिशना मा मामोनलाय बे दलंनिया रुल्स एन्ड रेगुलेसन दं आरोना लोगोफोर नोंसोर जानला मानला फैनानै खालामफैनाङा आरोना नै बेवहाय नै गोदान बोसोर बरायनाय बेनार दङ बेवहाय मोनसे ओमफ्राय नै बेयाव नै टार्म्स एन्ड कन्डिशना लोगोफोर मटर साइकेल डाबल नो एन्ट्रि अनलि सिंगल एन्ट्रि आरोना मटर साइकेल लाङोबा माने डाबल गाखोनानै थांनाङा आरोना बुस्थुआ ओमफ्राय नै दलङा बेफोरबायदि लोगोफोर बेयावहाय बरिया बरिया सेल्फि लाफैदो लोगोफोर ओमफ्राय बै पार्कथिंबो दखानफोर दं आरोना ओमफ्राय पिकनिक जानो थाखाय जायगाफ्रा ओरैबायदि मेरला मेरला दंखायो नै बेफोराव नै बोरि ओइ बालायावबो मेरला दङ नै बिथिं झुला जानो हायो ओमफ्राय ओइथिं ससे थाबायलांनि दा फुं टाइम आरोना लोगोफोर फुं टाइम माने सानसु जाबाय रावबो गैथ'आ दायो दिनैनि दिनावहाय दुगैनोबो हागोन बेयाव नैबेयाव नै बरिया दंबावोसो स्पेस बिनिफ्राय जाम्प खालामनो हायो आरोना लोगोफोर नैबेयावहाय बिनिफ्राय जाम्प मारिबाथाय नों दुगैनो हाबाय आरो थौलेरथार जाबाय माथो न' दैया बहुद रानबाय नै ओइनै बालाखौ नुहुरदों दा वाइड एंगोलाव नालाय नुनाय नंला नोंसोर बालाखौ नैबेयावहाय ओमफ्राय लोगोफोर दैयाव ओंखारनो थाखाय मोनसे माबा होना होदोंना सिरि ना मा होनो बेखौ जांख्ला ना सिरि होनना बुङो लोगोफोर नै बिदि बानायना होदों आरोना नैफ्राव थांनानै आखाइ आथिं सुनो हायो फटक लाहैनो हायो दैयाव गेलेनो हायो लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंबो मोनसे नै बिदि आरोना ओमफ्राय नैबेयाव अन्थाइबो दङ नै बरियानो बियारखौ खानानै सोमना दोननो हागोन आरोना नैबेयाव खादो गुसु नांगौबा इयाव दैयाव होना होदो होमबानो गुसु जाबाय आरोना लोगोफोर भैरबखुन्द नांलायलायला बेवहाय भैरबखुन्द थांलायलायनायनि दरखार गैला आरोना
थ' जोंनि लकेलफोरा माने बेयावनो जाफैनांगौ आरो ना गोजानाव थांबा गारि भारानि खरसा बांसिन जायो आरो बिथिं थांलाय फैलाय लामायावबो एसे गिनांगौ जायो एक्सिडेन्ट बहुत जायो लोगोफोर ओंखायनो लकेलफ्रानो मोजां आरो ना बिथिं माखासे दखानफोर दङ नै नै दा खुलिथ'वाखै आरो ना दसेनि उनाव बेफोरो खुलिजोबसिगोन दा बेलासि बेलासे ओइ मोनसेया खुलिबाय नै बेयाव मिनि ब्रिज दङ नै लोगोफोर मिनि ब्रिज बेजों दै हाबलाङो आरो ना ओइ नै नाया ना फिसा फिसा खारबावदोंसो मा जानो मा लोंनो गासिबो मोनो दखानाव लोगोफोर फैनांगौल' आरो এই দেখো बिदियाव ओरै जिरायनानै ओरै हेबदो आथिंखौ ओमफ्राय बेयाव ओरै बेदरखौ ओरै प्लेटाव लादो ओमफ्राय बेयाव गिलासखौ ओरै लादो ओमफ्राय ग लोंदो ओमफ्राय आरो दरसे हानदो ओरै जादो आरो ना बिराद बरिया आरो ना सुपार जोङो थांफिनसै आरो ना भिडिअआ सर्ट नालाय ओमफ्राय मा होनो 31 तारिख 1 तारिख 2 तारिख 3 तारिखआव लोगो मोनलायलायगोन होननानै आसा खालामबाय आरो ना ओमफ्राय मा होनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो ना ससेल' आं ओरैनो सर्ट लाबोनो होननानै लाबोबाय आरो ना ओमफ्राय बिथिं नै जोंना माबेयो 6 7 8 नया बै माबानि सोमोन्दै बर्डनि रिपर्टआव थाखानाय होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायलायसिगोन आरो ना लोगोफोर 1 तारिख 2 तारिखआव मोनसे गोदान भिडिअ लाबोगोन आङो लोगोफोर बेयाव पिकनिक जानायनिखौ थ' स्टे टिउन बाय बाय